हेल' लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव मोननैसो गोदान भिडिअ'नि आपडेट लानानै फैदों। आसा खालामो बे भिडिअ'खौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन, होनब्लासो मिथिगोन बे गोदान भिडिअ'खौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव गोबां दिन जाबायमोन गोदान भिडिअ'फोरनि आपडेट लानानै फैयैया लोगोफोर। दा बे भिडिअ'नि गेजेरजों आरो नैबे चेनेलनि गेजेरजों आं नोंथांमोननि गेजेराव गोदान भिडिअ'नि आपडेटखौ लानानै फैबाय थासिगोन। बेनिखायनो नैबे आंनि भिडिअ'खौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो आरो चेनेलाव गोदान हाबसन फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअ'नि गोदान आपडेटनि सायाव। बे गोदान भिडिअ'नि टाइटेलानो जादों उदां अखोरां। बेयो मोनसे गोदान बड' मिउजिक भिडिअ'। लोगोफोर, दासिमबो बे गोदान बड' मिउजिक भिडिअ'खौ फुल नायाखै, अब्ला नैबे भिडिअ'नि गेजेरजों जोबनायाव नायनो हागोन। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव स्क्रिनआव बुंनानै होगोन। बे भिडिअ'आव कास्ट महरै दङ एबा स्टारटिं महरै दङ प्रबिन मैथा बर' आरो राजि बसुमतारी। लोगोफोर, बिथांमोननि नैबे गोदान बड' मिउजिक भिडिअ'आ जोबोरैनो मोजां जादों। आरो नैबे गोदान बड' मिउजिक भिडिअ'नि मेथाइखौ रोजाबदों आलारि बर'। लोगोफोर, दासिमहालागै बे गोदान बड' भिडिअ'खौ फुलै नायाखै, अब्ला नैबे स्क्रिनआव नुनाय राजि प्रडाक्सन इउटुब चेनेलाव थांनानै बे गोदान बड' मिउजिक भिडिअ'खौ नायनानै लाहैगोन आरो चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखै, अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होगोन। बे भिडिअ प्रडिउसखौ खालामदों अदिप बसुमतारी। लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि बे गोदान भिडिअ'नि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो। आं बेफोरबायदि गोदान भिडिअ'फोरखौ थाब लानानै नोंथांमोननि गेजेराव लानानै फैबाय थागोन।